हामबाय जतनो ताई पुलेना आंगा हामबाय मारिवो चिनि बुबाग्रानो महाराजानो जनगणनि सेवा खायनायनि बागै आनो सुजुग रैखा जनगणनि सेवा खालायनाय बुबाग्रा आनो नासिगैया बुबाग्रा नासिगै आसा हाजार हाजार बुट दिखा आनो 28,726 बुट आंमानखा आबो आंमानिया आबो बुबाग्रानि हामजागमानि बागै बुबाग्रा हामजागमानि बागै बुबाग्रा नासिगै बुट दिमानि बागै सो माहायका आं जितिवो बुबाग्रा आबो बागै हामबाय मारिवो आं अबनो सानानि मुसुंगो जारा बुट दिनाय रकनो बरनो बेलाय बेलायका हामबाय याफारो ताई पाइपले हामजागमा ताई चौबानि चिबाय याफारो तेबो हामबाय मारा याफारो हेन्डिक्राफ्ट्स नि बुटार ब बेलायखा आं गोबां मांखा एबं कर्मचारी नि बुटार ब बेलायखा गोबां मांखा आबन बागै कर्मचारी जारा हेन्डिक्राफ्ट्स जारा बुट दिनाय रकनो आं आनि हामजागमा ताई चौबानि चिबाय याफारो आं कग्रिवो नंनि सुखे दुखे तंनाय नंनि बिपदे आपदे तंनाय आनो सब समय न मानाय हामबाय।